आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोननो मोनसे डिजिटेल आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय मबाइल रिचार्ज खालामनानै नोंथाङा प्रत्येक मबाइल रिचार्ज बानायग्राफ्रोमबो नोंथाङा 10 निफ्राय 30 राङालागै बेयाव केशबेक मोननो हागोन। मोनफ्रोमबो मान्थनि नोंथाङा मबाइल रिचार्ज बानायग्राफ्रोमबो नोंथाङा बेयाव बेखिनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन आरो बे रांजों नोंथाङा नेक्स्ट नोंथांनि मबाइल रिचार्जखौ नोंथाङा बानायनो हागोन बा नोंथाङा गुबुननि मबाइल रिचार्जखौ बानायनानै बेयाव फैसा खामायनो सानदों अब्लाबो नोंथाङा बेयाव बेखौ मावनानै बेनिफ्राय गोबां फैसा आरजिनो हागोन। जुदि नोंथाङा मबाइल रिचार्जखौ गुबुननिखौ बानायनो हायो नोंथाङा बेयाव केशबेक हिसाबै मोनगोन। जुदि नोंथाङा फनपे, पेटिएम, गुगोल पे बेफोरबायदि आरो दखानफोराव जुदि बानायोब्ला बेयाव नोंथाङा जुदि नोंथाङा 100 रांनि रिचार्ज बानायोब्ला बेयाव नोंथाङा एक्सट्रा थाइसे रां नोंथाङा बेयाव एक्सट्रा बेयाव चार्ज लाबावो। नाथाय नैबे एप्सआ नोंथांमोननो जुदि नोंथाङा बेयाव फैसाखौ एड बानायनानै जुदि बेनिफ्राय नोंथाङा मबाइल रिचार्ज बानायो अब्ला नोंथाङा बेयाव 10 निफ्राय 30 राङालागै बेयाव केशबेक मोननो हायो। बे एप्सआव नोंथाङा बोरै मबाइल रिचार्ज बानायनो आरो बेयाव बोरै फैसा एड बानायनो आरो बे एप्सनि फुल डिटेल्सखौ जोङो नायगोन। बे एप्सखौ नोंथाङा माबायदि बाहायनो जों बिनि आपडेटखौ नायगोन आरो नोंथाङा बेयाव बेसेबां केशबेक मोननो हागोन जों बेखौबो नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथाङा एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै थांबाथाय नोंथाङा बेयाव केशबेक मोननो हागोन आरो एप्सखौ नोंथाङा डाइरेक्टयै नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। दानिया जोङो बे एप्सनि रेटिंनि सायाव जोङो आपडेटखौ नायनि। नैबे एप्सनि प्ले स्ट'राव बेनि रेटिंआ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों 4.2। बेखिनि रेटिंखौ प्ले स्ट'राव मोजां होननानै हमना लानाय जायो आरो बेयाव गोबां मानसिफोरा रिभिउ खालामदों। नैबेयाव नुनो मोन्दों 5 स्टार बेफोरबायदि गोबां मानसिफोरा हरदों। मानो होनब्ला बे एप्सआ जेनुइन एप्स। नोंथांमोना बेयाव इजियावनो जुदि नोंथाङा मबाइल रिचार्ज खालामनानै बेयाव फैसा खामायनो सानदों नोंथाङा बेयाव फैसा खामायनो हागोन। दानिया जों बे एप्सखौ बोरै बाहायो जों बेखौ नायदिनि। एप्सखौ बाहायनो थाखाय नोंथाङा लिंकआव थुनानै एप्सखौ डाउनलड खालामबानो जाबाय। सिम्पल नोंथांनि मबाइल नाम्बार एड्रेस होनानै नोंथाङा बेयाव पासवर्ड मोनसे क्रिएट खालामनानै नैबे हम पेजाव फैनो हागोन आरो नोंथाङा सिम्पल नोंथांनि पेटिएम फनपेआव जेरै मबाइलखौ रिचार्ज बानायो बेबायदिनो हागोन। टिभिनि रिचार्ज बानायनो हागोन। गुगोल प्ले बिनि प्ले स्ट'रनि नोंथाङा बेयाव रिचार्ज बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव मबाइल रिचार्ज बानायनो थाखाय नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोन्दों मबाइल। जुदि नोंथाङा टिभिनि रिचार्ज बानायनो नैबे DTH गुगोल प्ले स्ट'रनि नोंथाङा रिचार्ज बानायनो नैबे गुगोल प्ले स्ट'र बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नैबे मबाइल रिचार्ज खालामनोबाथाय नैबे मबाइलाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव नोंथाङा नैबेयाव नाम्बारखौ टाइप खालामबानो जाबाय आरो नैबे कन्टेक्टनिफ्राय नोंथाङा डाइरेक्टबो लानो हागोन आरो नैबेयाव नोंथाङा नैबे चेक आउट प्लेनाव क्लिक खालामनानै मबाइल रिचार्जनि प्लेनखौ नोंथाङा चेक खालामनानै बेयाव नोंथांनि प्लेननि हिसाबै नोंथाङा मबाइलखौ रिचार्जखौ बानायबानो जाबाय। जुदि नोंथाङा बेयाव मबाइल रिचार्ज बानायनो सानदों अब्ला नोंथाङा बेबायदि मोनसे प्लेनखौ नागिरबानो जाबाय। नोंथाङा बेसेबां मान्थआव सोयो बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि प्लेनखौ सिलेक्ट बानायनानै नोंथांनि मबाइल नाम्बारा नैबेयाव थागोन। आं बेखौ ब्लार बानायदों। दानिया नोंथाङा नैबे सुइचखौ ओरै बोना होबानो नोंथाङा बेयाव मबाइल रिचार्जआ अट'मेटिक जागोन। आंनियाव बेयाव दा बेलेन्स गैया आरो आं बेयाव मबाइल रिचार्ज बानायथ'वा बेनि थाखायनो बे जायाखै। नोंथांमोना बे सुइचखौ ओरै बोना होबानो लगे लगे नोंथांनि मबाइल रिचार्जआ जागोन। नोंथाङा बुजिबाय जानो? टिभिनि रिचार्ज बानायनायाबो जोबोर इजि। नैबे DTHआव थांनानै नोंथांनि बेयाव टिभिनि बेयाव कम्पानिनि नामखौ बेबायदि सिलेक्ट बानायदो आरो बेयाव साबस्क्राइबारनि बेयाव नंखौ होदो टिभिनि ID नाम्बारखौ आरो नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै बेयावबो इजि बेबायदिनो नोंथाङा सुइप खालामनानै बेयावबो टिभिनि रिचार्जखौ इजियावनो रिचार्ज बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय। गिबियावनो नोंथाङा बेयाव फैसाखौ एड खालामना लाग्रोनांगोन। नैबेयाव वालेट बेलेन्स नुदों आङो बेयाव 10 रुपिस बेयाव मोननानै दङ। नोंथाङा जुदि रेफारेल लिंकजों बेयाव डाउनलड खालामबाथाय बेयाव बेबायदिनो मोनगोन। दानिया नैबे फैसाखौ एड बानायनो थाखाय नैबे प्लासाव क्लिक खालामदो। प्लासाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव 10 निफ्राय नोंथाङा बेयाव 1000हालागै बेयाव एड खालामनानै फैसाखौ लानो हागोन। बेयाव बेबायदिनो पे खालामनानै नोंथाङा फैसा खामायनो हागोन। दानिया बेयाव बेसेबां पार्सेन्ट होयो रिचार्ज खालामनायाव जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे मार्जिन रेटआव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव एयारटेला बेसेबां पार्सेन्ट होदों जिअ'आ बेसेबां पार्सेन्ट होदों नैबेयाव नोंथाङा नायना लानो हागोन। एयारटेलनि जुदि नोंथाङा मबाइल रिचार्ज बानायो अब्ला बेयाव 6% एयारटेला होबाय दं दा।
नैबेयाव जिअ'आ 4.5% होबाय दं, भिआइआ 6.2% होदों, बिएसएनएलआ 7.2%। बेयाव बेबायदि डिसकाउन्ट होबाय दं। नोंथाङा बेयाव केशबेक मोननो हागोन बे पार्सेन्टनि हिसाबै। टिभियावबो नोंथाङा नैबे टाटा प्लेयावबो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों 5.0%, डिश टिभियाव 5.0%, D2Hआव 6.5। नोंथाङा बेबायदिनो नायना लाबानो जाबाय। बेयाव मबाइल रिचार्ज आरो टिभि रिचार्ज बानायग्राफ्रोमबो नोंथांनो बेयाव नैबे पार्सेन्ट हिसाबै नोंथांनो केशबेकखौ होगोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। दानिया नोंथाङा मबाइल रिचार्ज बानायनायाव प्रब्लेम जायोब्ला, फैसाफोरा नांथायोब्ला नोंथाङा नैबे सेटिंआव क्लिक खालामबानो जाबाय। सेटिंआव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, कन्टेक्ट नैबेयाव सापर्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव सार्ट खालामनो हागोन, मेसेज खालामनो हागोन। लगे लगेनो नोंथांनि प्रब्लेमा सल्भ जागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, जुदि नोंथाङा मबाइल रिचार्ज खालामनानै फैसा खामायनो सानदों, बा नोंथाङा गावबागावनि मबाइल रिचार्ज खालामनानै बेनिफ्राय केशबेक लानानै नेक्स्ट नोंथाङा बे केशबेकजोंनो नोंथाङा मबाइल रिचार्ज बानायनो सानदों, अब्ला नोंथाङा नैबे एप्सखौ बाहायनो हायो। आंबो बे एप्सखौ बाहायगासिनो दं। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।